फेरेंगाया मा बुंदों फेरेंगाया सोरनि थाखाय बेलाय रन्जन दैमारिखौ बरननायानो इसु जायोब्ला सरकारा मा मावनो हाग्रामा महिलारि बिथाङा हिनजावनि केलेंकारि थानायनि थाखायनो कास्टम बसुमतारियाबो दङ बिफाया जेरै फिसाज्लाया बिदि मानसि दिनै नोंथांमोना गोरोबथा खालामनायनि उनावहाय 2 कौटि मोनदों सावराय कास्टम आरो बिक्रम दैमारि बिथांनिबो माबा माबि दंसै होनना खोनादों बे इउपिपिएल सरकारनि जेसेबांनाखि गाज्रि गोफोन गेसाव गोफोन बैफोरखौ माने बुंफ्रुना होगोन होननानै बिथाङा फोरमायनाय जादों नोंथांमोना हायोब्ला मा होनदों भाइरेल खालामथावना बे जिनिसखौ भाइरेल खालामनो नाजा ओके जाय भिडिअखौ नुनानै मानसिफ्रा प्रकाशआ गाज्रि प्रकाशआ थगायसुला प्रकाशआ बिराद गाज्रिलै नैबे बायदिसिनाखौ बुंथावनाखौ बेखौ भाइरेल खालाम बिथांमोननि बस हाग्रामा महिलारि बिथांखौ साजेसन होनांगौ जाहाथे हराव गावसोरनि पिएसअ आरो स्कट लायाब्लासिनो सोरनिबा न'आव सोरबा हिनजावनि न'आव हौवा गैयै हिनजावनि न'आव थांनानै जाहाथे सिखावफोर बायदि नुजाहैया बेयाव थांनानै ब्लेक डग लोंहैया बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों बिटिआरखौ नों गुबुंले खालामफैदोंना सोरबा इएमजिएमखौ बदनाम होयै फैसा खांदोंना सालाबाय था आं नोंनो जाग्रा बुस्थु लाबोदों बेयाव बे थाव बे नों खर'आव माबानो थाखाय फुननो थाखाय औ थाव नालेंखर माने थाव बे साबोन बिस्कुट दङ जाग्रानि थगायदोंब्ला फैबानो जाबाय 24 आवार्स आङो सम होयो नोङो लाना फै आरो बेनि गेजेराव बे लुनायखौ जि आङो दाहार लन लानानै लुदों दाबो सुख'नांगासिनो दं आमाइनिफ्राय लानाय मादैनिफ्राय लानाय आरो बेंकनिफ्राय लन लानाय एग्रिमेन्ट नायनोबा फै लननिफ्राय जे लानाय बेखौ इएमआइ हरबाय थानो गोनां जायो बेखौबो नायनोबा फै मेगन साननाङा लुथिनानै न' लुनाय नङा दिनैसिम आं जेबो बेबायदि मोनाखै खुलुमबाय मानगोनां प्रमद बर' सारा गोबां मोजां खामानि मावो बिनिखायनो आं बिथांखौ बाख्नायो आरो बाख्नायगोन बिथांनि जि थांखि नोंथांमोना नुवाखै नामा उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जे बिथांमोननो साइन्स टेक्नोलॉजी इंजीनियरिंग मैथमेटिक्सनि सायावहाय जे गोहो गोरायै सोलोंथाय हाग्रामा महिलारि बिथाङा हिनजावनि केलेंकारि थानायनि थाखायनो कास्टम बसुमतारियाबो दङ बिफाया जेरै फिसाज्लाया बिदि मानसिफ्रा सावराय कास्टम आरो बिक्रम दैमारि बिथांनिबो माबा माबि दंसै होनना खोनादों जाहाथे बिथांमोननि माबा माबि मोनबाबो मिडियानि सिङाव दामनो नाङा पलिटिकेल हिस्टरिखौ जुदि जों नायोब्ला नुयो जे रुलिं गभर्नमेन्टआ मालाबाबो बाय इलेक्सनाव जेना बा जेननो नागिरा गतिके बेयो जोंनि माने कनफार्म सिटखा जों बेयाव देरहाखानायखा दा माने जाय खालि रिजाल्ट डिक्लेरेसन होगोन बै खालि बयबो नेनानै थादो थ' बै खालि बयबो जिरायनानै मोजाङै रायज्लायनोसै देरहानायाथ' फिक्सानोखा दा जोङो मोनसे बाथ्राखौ फकास खालामदों जे रायजो राजाजों जोङो जायफ्रा सरकाराव दङ रायजो राजानि माखासे बाथ्राफोरखौ जों खोनासंनो बिथांमोनजों जों सावरायनो खाथियाव थांदों दर टु दर थांदों मानो थांदों जे थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा रायजो राजाजों खाथियाव थांनानै सावरायहैयाखैमोन दा बेनिखायनो जों सानदों जिहेतु हाग्रामा महिलारिया 17 बोसोर रायजो राजाखौ नायपात्ता खालामनानै खामानि मावबाय दा बेनिखायनो जों रायजो राजानि सुखु दुखुआव खाथियाव थांनानै रायलायदों आरो बे स्कपआवनो बाय इलेक्सन स्कपआवनो जों देरहाखागोन होनना मिथिनानैबो रायजो राजानि माबाफोर साजेसन दंबावो नामा जोंनि सायाव बेखौ लानो थाखाय जोङो दर टु दर थांगासिनो दङ आरो जों रायजो राजानिफ्राय जोबोद मोजां माने मदद मोनगासिनो दङ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ 4 बोसोराव रायजो राजानि थाखाय जेबो मावफुंना होआखै बिपिएफनि बाथ्रा रायलायजाला बिपिएफनि बस हाग्रामा महिलारिया नारि केलेंकारियाव फासिबाय गतिके दिनै बिपिएफनि बाथ्राबाथाय जोबोद माने लाजिनाय मोनो जानला मानला मानसि नङा बिटिसिनि सिगनेटरि सासेया जुदि हिनजावनि केलेंकारियाव फासिब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा जानो हागौ फारसेथिं सासे बर' बिथाङाबो मोनसे समनि संग्रामि नेता सासे संग्रामि नेताखौ हिनजावनि केलेंकारियाव बिदि इनभल्भ जानो थाखाय समाया मालाबाबो आरो जोंनि जेनेरेसना मा सोलोंगोन बुहुमाव जेसेबां बर' दङ बे बर'फोरखौ दिनै लासिं सिं फोनांबाय मानो फोनांखो दिनै बिटिसिनि सासे बारग' सिबा जुदि हिनजावनि केलेंकारियाव रायजो राजाजों जुदि जबाबदिहि खालामजानो गोनां जायोब्ला बेनिख्रुइ लासिं सिंनि बाथ्रा मा थाबावनो हागोन साधारन मानसिबा आलादा बाथ्रामोन सोरबा बिक्रम दैमारिया जुदि हिनजावनि केसाव हमजानायमोनब्ला कास्टम बसुमतारिया जुदि नारि केलेंकारियाव फासिनायब्ला खनसेबाव बेखौ बोरैबा नङा बोरैबा बर' रायजो राजानि मा होनो हागौमोन हाग्रामा महिलारि बिथांखौथ' हाया मानोना बिथांमोना मोनसे सम बर' जातिखौ नेतृत्व होबोदोंमोन दा कुइसना बेसो जे हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांनि जा दैदेनगिरिफोर बिपिएफआव दङ बिथांमोना बर' हारिखौ मा फोरोंनो नागिरदों बर' जातिनि भबिष्यतखौ मा खालामनो नागिरदों दा बिक्रम दैमारि बिथांमोना गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों आं बिथांमोनखौ खावलायदों स्पेसियेलि कास्टम बसुमतारि बिक्रम दैमारि बिथांमोनखौ जे खमसे खम बिथांमोना बिथांमोननि बस हाग्रामा महिलारि बिथांखौ साजेसन होनांगौ जाहाथे हराव गावसोरनि पिएसअ आरो स्कट लायाब्लासिनो सोरनिबा न'आव सोरबा हिनजावनि न'आव
हौवा गैयै हिन्जावनि न'आव थांनानै जाहाथे सिखावफोर बायदि नुजाहैया बेयाव थांनानै ब्लेक डग लोंहैया बेखौ आं रिकुवेस्ट खालामदों बिक्रम दैमारिया बिथाङा मोनसे अजद दिखांबावदों दि राकेश ब्रह्मजों अमा राननाय बियो आच्छा बिक्रम दैमारिया बर' जातियाव मा कन्ट्रिबिउसन दङ बिक्रम दैमारिया ना मोनसे समाव एनडिपिनि लिडारमोन ना दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारमोन ना बर' थुनलाइ आफादाव बिथाङा बिबान लाबोदोंमोन सोर बिक्रम दैमारिया थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबाबो बर' जातिनि बाथ्रा बुंबोआसै थाखानि गादियाव उन्दु उन्दु हटेलाव बेराय लैथोआव गोजोमनानै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जाय समाव बायो बे समाव गोदाव सोराव जानानै फाग्ला बायदि बुखुबाय थादों बिथांनि बाथ्राखौ बर' जातिया फेल होगोन मा सोर बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ बिथाङा समालोचना खालामनो सोर दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमनि जारिमिनखौ बिथाङा मिथिना मिथिया दुलाराय बर' फरायसा आफादा मानो जोनोम जाखो दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर हारि थामोनथा जौगानायनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बेखौ बिक्रम दैमारिया मिथिया दा बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो मिडियायाव बांसिन सावरायनानै जायफ्रा गावखौनो लिडार बा हिर'खौ जायनो नागिरो जायफ्रा गावखौनो लिडार होनना जाहिर खालामनो नागिरो बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोङो सावरायियानो मोजां बेफोरबायदि मानसिफ्रा ड्रामेबाज मालाबा बहाबा थांनानै गाबफ्लानाय मेथाइ रोजाबफ्लानाय बेजों बर' जातिया सास्टेन जानो हाया जों बड'फानि आइडियलजि फिलसफिजों थांगासिनो दङ जों दिनै राजनितियाव दङब्लाबो जों हारिनि बाथ्राखौ बुङाखै मिथिबायना बिथांमोना जेरैबायदि मा खालामदों बिथांमोना नाटक खालामदों जों बिदि नाटक खालामाखै जों रियेल सेन्सआव मावगासिनो दङ मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङा दिनै हारिनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे खालामगासिनो दङ दिनै बिक्रम दैमारिया नाटक खालामदों जों बिदि हारिखौ लानानै गेम गेलेयाखै नाटक खालामाखै बिक्रम दैमारिनि मोनफ्रोमबो बाथ्रायाव ड्रामा हाबना थायो नाटक बिथाङा दिनै माबा मोनसे इसु नागिरबाय थायो सानफ्रोमबो नेगेटिभ सानफ्रोमबो सासे मानसियाथ' नेगेटिभिटि जानो हाया माबा मोनसेथ' मोजां खामानि मावदो खमसे खम प्रमद बर'आ सुपार 50थ' मावदो बेखौ मानो बिथाङा एप्रिसियेट खालामनो हाया जायफोर मानसिनि ब्रेनाव गुनजेर हाबबाय बिथांमोना बर' जातिखौ लानानै बारे बारे गले गले इमोसनेल ब्लेकमेल खालामगासिनो दं जों बिथांमोननि बायदि हारिखौ थगायनानै राजनिति खालामनो नागिराखै बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मा खालामो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसिनि गेटआव बिटिआरनि गेटआव बर' हांखोजों गांनो बर'नि रावा जोंनानै थाथों अरायसम होननानै लिरबाय लोगो देरहासार बसुमतारी बिथाङा फारियाव जाग्राफोरनो बुंना होनानै मिडियायाव दावराव खालामबाय मानोथो बर'आल'सो लिरनो मोननांगौ होननानै बुंबाय अब्ला जोंनि मानसियानो हारिनि उल्था खामानि मावनाय जायाखै होनबा जिथिया गहपुरनि मानसिफोरखौ जोंजों लोगोसे सरजाबनानै जोङो खामानि मावनो नागिरो बिथांमोनखौ गावनि असे जाति भाइ हिसाबै लानानै खामानि मावनो नागिरो अब्लानो बिक्रम दैमारिमोन बायदि मानसिया कास्टम बसुमतारी बायदि मानसिया इमोसनेल ब्लेकमेल खालामनानै जोंसो जातिनि खामानि मावदों होननानै बिथांमोना बुंनो नागिरो बिथांमोना मिथिया जे धेमाजिनि गहपुरनि मानसिफोरनि कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना मिथिया बिथांमोना बुजिया सानफ्रोमबो बिथांमोना बुङो जे प्रमद बर'आ जेबो मावाखै आच्छा नोंथांमोना जुदि 17 बोसोर एसेबां खामानि मावनाय मोनब्ला दिनै मानो खामानिफ्रा थालांखो कुइसना बेसो जुदि नोंथांमोनानो गासैखौबो मावजोबदोंमोनब्ला दिनै मानो खामानिफ्रा थालांखो जोंथ' मावनो गोनां जेबोआनो थानो गोनां जायामोन दिनै बर'फोरा जे हानि पट्टा गैयामोन थांनाय 17 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मानाव गेदेर रन्जित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जे बर' मानसिफ्रा हानि पट्टा मोन्दों बेखौ मानो बिक्रम दैमारि बिथाङा बुंनो हाया कास्टम बसुमतारी बिथाङा मानो बुंनो हाया जे बिथाङा गावनि बर'नि बिनानाव गावनि फिसाजो सोमोन्दोनि हिनजावसाजों गाज्रि सोमोन्दो खालामनानै देहायारि सोमोन्दो खालामनानै बे हिनजावसानि केरियारखौ मानो बरबाद खालामखो बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी दिनै तारिखआव मानो बुंनो हाया बिथांमोना सानफ्रोमबो जातीयताबादनि बाथ्रा बड' नेसनेलिजमनि बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना ब्लेकमेल खालामनो नागिरो आसुरित बाथ्रा आरो बिथांमोननि जि माने गेम प्लान इमोसनेल ब्लेकमेल खालामनो नागिरनाय बर' जातिखौ बिथांमोना सांग्रां जानाया मोजां आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो बुंदोंमोन जायफोरा जातिनि सुथुर जायफोरा जोलैनि हांगार बिथांमोनखौ सिला मेगनजों नोजोर होनांगौ बर'फ्रा होननानै बे बिक्रम होननाय मानसि सोरबा हाग्रामा महिलारि होननाय मानसि सोरबा कास्टम बसुमतारी होननाय मानसिफोरखौ बर' रायजो राजा दिनै सिला मेगनजों नायनाया प्रयजन दङ माखासे मानसिफ्रा बुंबावदों गोबां बाथ्रा दंमोन आं बुंनो गोसो गैयामोन खिन्थु बिथांमोननि जि थिफुदला आखु बिथांमोना मालाबा लक्ष्मण रेखा पार जानानै गावसोरखौ बर' जातिनि हर्ता कर्ता गार्जेन बायदि बिथांमोना देखायनो नागिरो बेयावसो जों बाथ्राखौ बुंनो गोनां जादों माखासेया बुंदों जे कास्टम बायदिनो हाग्रामा महिलारिबो एखे हाग्रामा महिलारि बिथाङा हिनजावनि केलेंकारि थानायनि थाखायनो कास्टम बसुमतारियाबो दङ बिफाया जेरै फिसाज्लाया बिदि मानसिफ्रा सावरायदों आं रंगुल बर'आ बुङाखै रायजोफ्रा सावरायदों आं माखासे गामिफ्राव बेरायनानै खोनादों आं बिथांमोननि जानानै डिफेन्स होदों हाग्रामा महिलारि बिथांखौ बिदि बुंनो नाङा जों दुखु मोनो बर' मानसि हिसाबै जाबायबा जाबाय आरो होननानै जों बुंदोंमोन खिन्थु बर' मानसियाथ' मानियाखै मानो मानिनो जाय मानसिया मोनसे समाव बिएलटिखौ दैदेनदोंमोन बर'नि संग्रामखौ दैदेनदोंमोन बेबायदि मानसिया जुदि नारि केलेंकारियाव हिनजावनि केलेंकारियाव फासिबा बेखौ सोर एक्सेप्ट खालामनो रायजो राजा खिन्थु गनायाखै
नोंथांमोना गनायबाबो जों गनायबाबो खिन्थु बर' रायजो राजाया गनायाखै आरो बिथांमोन बायदि मानसिया जुदि पावाराव फैयोब्ला बर' जातिनि बर' आइजोफोरनि बर' हिन्जावसाफोरनि बर' बिनानावफोरनि भबिष्यता मा जागोन कास्टम बायदि मानसिया हरफा थोल्लो लोंनानै बे बाथौ खेराइ रिजर्टआव थाग्रा बियो दिनै लिडारगिरि खालामनो फैयो बर' जातिखौ बिथाङा माला नेतृत्व होनो हागोन हरसे सानसे लोंनानै बर' जातिखौ नेतृत्व होनो नागिरबाथ' जानाय नङा बर' जातिया मोनसे सोद्रोम हारि संग्रामजों फैनाय हारि आं खोनानायावथ' बिथाङा बिटिआरआव भटारबो गैबावा बिथाङा बिटिआरआव गुलाय गुजाय खालामनानै गलाघाटआव मालाबा खारना थाहैगोन अब्ला जों गावजों गाव नांलायबाय थागोन नामा बिथांमोना बिटिआरआव बेले बेजे खालामनो होननानै फैयो बिथांमोना बिटिआरखौ इनकामनि सर्स होननानै खालामनो नागिरदों आरो बेनिखायनो जोंनि इयुथफोरखौ बिथांमोना डाइल्युट खालामनो नागिरो मिसलिड खालामनो नागिरो बेनिफ्राय बयबो सांग्रां जानांगोन आरो मिडियानि नोंथांमोनखौ आं खावलायदों खमसे खम कास्टम आरो बिक्रम दैमारि बिथांनिबो माबा माबि दंसै होनना खोनादों जाहाथे बिथांमोननि माबा माबि मोनबाबो मिडियानि सिङाव दामनो नाङा कारन बिथांमोनाबो बर' जों सिन्था खालामो जों सानो बिथांमोना बोरैबा जुदि बिदि माबा माबि केलेंकारियाव गोलैबाबो खमसे खम बिथांमोनखौ सेभ खालामनायाबो बर' मानसिफोरनि दायित्व दङ दा बिथांमोना माबा मोनसे फिसा क्लु मेसेज मोनबानो बेखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना बिराद गोजोननाय मोनो आरो मा लिरनो फोरमाय इउजि ब्रह्म बिथांमोना समरसा खालामनो फावसाया दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरिखौ समरसा खालामनो बिक्रम दैमारिया सोर एबसुखौ समरसा खालामनो बिक्रम दैमारिया सोर कास्टम बसुमतारिखौ समायखाया मानोना बिथाङा एबसुनिफ्राय होखारजानाय एक्सपेल खालामजानाय मानसि गोबां बाथ्रा बुंनो सानाखै आं जास्ट रिकुवेस्ट खालामदों बर' हिसाबै बिथांमोनखौ खमसे खम बर' जातिनि भबिष्यतखौ लानानै बर' जातिनि फिउचारखौ लानानै जाहाथे बिथांमोना खेला गेलेया आं हाग्रामा महिलाया बिथांखौ मेसेज होदों जाहाथे बिथाङा हराव हारसिं बेरायनो नाङा कारन मोनसे समाव बिथाङा बिटिसिआव सिफ जाबोदोंमोन गतिके सोरबा माबाफोर खालामोबा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ खिन्थु बर' रायजाया लानो हानाय नङा गतिके बिथाङा बहाबा थांबा पिएससिखौ लांफानांगौ मानोना नङाबा मानसिफ्रा चान्स लागोन नङाबाबो मालाबा जुदि बिथाङा सोरनिबा हाबखनबायोब्ला सोरबा हमनानै दुब दाब बुयोब्ला हिन्जावनि केलेंकारि दंबावो होनना जुदि बुङोबा बर' जातिनि थाखाय आरो खनसे लासिंसिं जाबावगोन नेक्स्ट टाइम जाहाथे बर' जातिया हाग्रामा महिलार बिथांनि थाखाय लासिंसिं जाया बेनि थाखाय आं खावलायदों थेंक इउ